और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूँ, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो, मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब करो, मुझे नहीं पता। हेलौ लोगोफोर डांस राय यूट्यूब चैनेलाव बयखौबो खनसे फिन बरायआव थाबोनाय लाइक खालामना हो, कमेन्ट खालामना हो, शेयार खालामना होब्रा लोगोफोर। आंनि भिडिअखौबो एसे मोजां नाय, एसे आंनाबो भिउसफ्रा बारा जायो खोमा, लाइकफ्रा मोजां लाइकफ्रा खालामना हो, थुदामब्लेनानै हो, साबस्क्राइबार शेयार खालामना हो लोगोफोर। आंबो सासे साक्सेसफुल इउटुबार जानो हायो खोमा। भिडिअ बानायलायनो होननानै दुगैलायनानै सेन्ट फुनलायनानै फैबाय आं लोगोफोर। थारमाने मोनसे घटना जालायबाय मिथिगौ लोगोफोर, बिराद दुखुनांथाव। दाखालिहाय आरो आङो मोनसे माबा माइक्र' इयारफन होनो आरो, जेरै रायज्लायबा आवाजखौ मोजां खोनायो मायो, जेरै एसे स्रा स्रा खोनासिनो आरो, बांद्राय बेले बेजे खोनाया, थेरनाय खोनाया, मा खोनाया। अनलाइन अर्डार खालामदोंमोन आरो, अनलाइन अर्डार खालामनानै फैबायानो ओमफ्राय आं दिनै भिडिअ बानायनो होननानै ओंखारलायबाय, मालायनानै दुगैलायबाय मोजांनो, मोखाङाव क्रिम ट्रिम सेन्ट फुनलायनानै फैबाय आङो। दानिया नै माबायानो भिडिअ बानायलायनो होननानै ओंखारलायनायावनो दाना माइक्र' इयारफनानो नै जाया, खोनायानो मोजां जाया, मबाइलावनो एडजास्ट जायासै, ओंखायनो भिडिअखौ मोजां बानायनो हाला लोगोफोर, बिराद दुखुनांथाव। ओमफ्राय नोंसोर मानो आंनि भिडिअखौ नायालै लोगोफोर, बिराद दुखुनांथाव। आंना भिउसआनो जाया, रावबो नाया नामा आंनि भिडिअखौलाय लोगोफोर? इन्जय माबाफोरखौल' नायो नामा? कमेडि इन्जय खालामनाय, बायदिसिना बेरायनाय, कमेडि एक्टिं बानायनाय, रायज्लायनाय, बेफोरबायदिखौल' नायो नामा लोगोफ्रालाय? आंबो उनाव लाबोगोन दे लोगोफोर, बेदि कमेडि माबा रायज्लायनायखौ उनाव लाबोगोन। फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाय ना लोगोफोर, लाजियो, बारा मोजांबो जाया, इडिट खालामनायफ्राव बारा मोजां जाया आरो, एसे लासै मोजां नाजालांसै। फार्स्ट टाइम ना, एसे लाजिनाय बोरैबा मोनलायलाङो, बानायफेराबो बिदि भिडिअबो लाबोफेरा। एबार लाबोनोसै, लासै लाबोनो नाजानोसै आङो भिडिअफोरखौ, एसे लाजिनायखौ जाल्दाब जुल्दाब गारथारनानैबाबो आरो। आदा प्रेक्टिकेल मोनबायदि जालायलायथारनोसै आंबो, आदा प्रेक्टिकेलमोन आं बिराद, डाइलग होसोगारो, इन्जय खालामो, बिराद कमेडि भिडिअ लाबोयो आरो आदा प्रेक्टिकेल मोना, बेबायदि लाबोनांसिगोन, नङाबा आंनाबो भिउसफ्रा बारायनाय नंला। एसे भिडिअफोरखौ मोजां नायब्रा लोगोफोर, नायनानै लाइक खालामना हो, शेयार खालामना होब्रा लोगोफोर, अनोब्ला नोंसोरनि अननायावसो, अनाबाथ' बहा। एसे लाइक खालामना हो, शेयार खालामना हो लोगोफोर भिडिअफोरखौ। आंबो एसे साक्सेसफुल इउटुबार जानो सानो आरो, एसे आंबो गोजौ थाखोआव थांनो हायो, एसे आदा प्रेक्टिकेलमोन बादि, आदा अनिल कुमारमोन बादि थांनो हायो आरो। बर'जों बर' अनलायलाय लोगोफोर, बर'जों बर' अनलायाबा गुबुन हारिजों बोरैथो अनलायनांगौ जाखो? एसे अनदो आंखौबो, आंबो एसे साक्सेसफुल इउटुबार जानो हाबाय खोमा। आंबो लाबोगोन आरो आसे भिडिअफोरखौ, बेरायनाय, गार्डेनफ्राव बेरायहैनायखौ लाबोगोन आरो, एसे गोजानाव थांनायखौ लाबोगोन आस्तेनो। दासो फार्स्ट टाइम इउटुबार जाजेनदों आंबो, बानायजेनदों भिडिअफोरखौ लोगोफोर। आस्तेयैनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो आङो। भिडिअफ्राथ' फार्स्ट टाइमाव एसे गाज्रि जायो, मोजांबो जाया, इडिटफ्राबो मोजां जानो नागिरा, आस्ते बानायलांबासो मोजां जायो, साफाबो जालाङो आरो, एसे मोजांबो जालाङो। आंनाबो मबाइला बारा मोजां नङा लोगोफोर, उनावसो आस्तेनो एसे मोजां लानोसै मबाइलफोरखौहाय। मबाइला बारा मोजां नङा आंना, केमेराफ्राबो साफा नुलायलाङा बारा लोगोफोर।
होमबा भिडिअखौ एसेनोसै उनाव लोगो मोनलायफिनगोन उनाव मोजां भिडिअ लाबोगोन आङो लोगोफोर